आरो जोंनि दादगारि जेसेबांनाखि जोंनि बर'निफ्राय लानानै नन बर'फोर बेसेबां रायजो राजाफोर दङ दा बिपिएफआव रावबो बिपिएफनिथिं मोखां होआ थाङाबो बिथाङा गोदै गोदै बुंब्लाबो बिथाङा बबेबा मस्लासो मोनजागोन बिसोर दाखौ मस्ला बिथां जेरै दाना खुगानि समाव मस्ला मोनगोन बिसोर दा हाबना जुदि थाङोब्ला खुगानिसो मस्ला मोनगोन बिथांमोना जोंनि रायजोफोरा हाबोब्ला दा दिनै हाग्रामा सारा मस्ला बिदोंमोन दा दिनैहाय मस्लाथ' पेकिं खालामगासिनो दङ जोंनि मानसिफ्रा हरनो थाखाय मोनैबायबो खोमा मोनैसिगोनबो दाना बर' रायजोआव हाबोब्लाबा जोंनि बे हाथिसार जाथि जनजाथिनि गेजेर हाबोबा खुगानि मस्ला मोनगोन दाना दा खौरां मेल लानाया बेनो जाहैबाय दा जोंनि दा मानो गेदेर खाम्फा सारा बिपिएफनिफ्राय दा जोंनि इउपिपिएलआव फैनानै जोंनि इउपिपिएलआ बेखौ जोङो खस्थ' खालामनानै देरहाहोदोंमोन ओमफ्राय दा बेखौ लानानै मानसिफोरा माने गोबां रायलायदों आरो ना माने बे खाम्फा सारा इउपिपिएलआव फैनानै इउपिपिएलआव थांफिनो माबा मोनसे खहा जागोन नामा होनना सोंलु सोंनाय जादों दा बेखौ लानानै जोङो माने बे मेलखौ लानाय जादों खिन्थु जोङो बिथांनि थांनाय फैनायखौ जोंहा जेबो खर' थाया बिथांनि थांनाय फैनाय जोंहा थाइसे बा सासे मानसिबो खहा जाया माने जोंहा बरंस' माने जोंनि थाखाय माने बिराद मोजांसो जादों मानो मोजां जादों होनना बुङोब्ला दा जोंनाव इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलआ जेरैनो दं ओरैनो दङ सासेबो खहा जायाखै आरो बिथांजों फैफानाय आग्रा आगसि जाय फैफादोंमोन नाथाय बिथांजों फैफानाय मानसिफोरखौबो जोङो थांनाय इलेक्सनाव जों नोजोर बोदों मा नाथाय खाम्फा सारा जोंनि इउपिपिएलआव फैदोंबाबो बिथांजों साफा सानै फैफानाय देखायनायाबो जोंनोहाय इउपिपिएलआव भटखौ होखायाखै आरो दा थांफाफिनदों खाम्फा सारजों खिन्थु थांफादों जोंहा बेखौ खर' साया जाय माने जेराव गावनि दल बेवहाय गावनि माने हारा मेलेम बिखाय बेहाय दंखायो बिनि गोसोआनो बिथाङा मा इसिबां नुना जोंनाव फैदोंमोन माबा मोनसे सुबिदा मोनना फैदोंमोन जानो हागौ खोमा खिन्थु जोङो इउपिपिएलआसो बेखौ देरहाहोदों नाथाय बै बारावबो जों इउपिपिएलआनो बेखौ जों फेजेनगिरि बोखानायखा आरो बिथाङा दिनै बेवहाय बिपिएफनि जाना गेलेयोबा बियो रासिन गोन्दो जेनगौमोन खिन्थु जोंनि इउपिपिएलनि रायजो राजा इउपिपिएलनि जोंनि पार्टिनि गासैबो सोद्रोमाफोरा लिडारफोरा जौयै माहामै सान हर बिथांनि थाखाय खाथिनायाव जों बेखौ जबरदस्त देरहाहोनाय जादोंमोन खिन्थु बिथांनि थांनायाव जोंहा जेबो जोङो माने दुखुबो गैया जोंहा माने जेबो माबा मोनसे जोंहा नार्भासबो गैया मानो होनब्ला जोंनि मानसिया माने दानि बोथोराव जेरै मोनो बारबादि गेलेमा जोंहा इउपिपिएल हिसाबै दाबो नायनानै नुगोन नोंथांमोना माबायदि दङ जोङो टाइम बिथांमोनखौ जों खबरबो हास्लाबबावाखै अब्लाबो खोनानायजों लोगोसे बिथांमोना फैदों जों खाम्फा सार थांनायाव जोङो जेबो माने नार्भास गैया बिथाङा गावनि दलाव थांनानै माने मोजाङैल' माने हारिनि थाखाय बा देशनि थाखाय बिथाङा मावहैला मोजां जागोन खिन्थु जोङो सानदों आरो मा बिथाङा बेसेबां बिपिएफआव फ्राय गुलाय इलिगेल नुखानानै बबे मोखां थांफिननो हाखो जों बेखौसो सिन्था खालामदों माने मा मोजां लिडारब्लाथ' बिथाङा बे समाव थांफिननाय नङामोन मानो होनब्ला सरकार फैनाय लोगो लोगो बेसेबां नांलाय खनलाय बुलाय सोलाय न' सावनाय ओरैबायदि जेंना नुबाय गावजों गाव अखानायाव दावराव दावसि बेखौ नुनानैबोनो मानो थांखो ना बिथांबो थांबा गावनि पार्सनेलि माबा मोनसे सुबिदा मोनहैगोन खोमा सानदों नामा जों बेखौ बुंनो हाया बे गावनि पार्सनेल मेटार बेयो जों बिथांनि थांनायाव जोंहा एकदम खनासेबो जोंहा आघातबो गैया दुखुबो गैया जोंहा जेनगोन नामा गिनायबो गैया मानोना डाबल जोंनाव माने प्लास जागासिनो दङ दा बावैसोनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनाव दा बिथांमोननि रायजोफोरा माने हाला फैगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनैहाय बिसि खालामदों मोनसेबो बिसोर जेबो सुबिदा होनो हायाखै माबा मोनसेबो ग्राम सभानि मिथिंबो खालामनो हायाखै थाइसे थाखा फेसिलिटि गैया बुंनानै गामियाव थाङो माबा मोनसेबो खालामनो हाया माने दा जास्ट बिसोरनि थगाय माने मा बुंदों मा बुंना रायजोखौ मा खालामदों माने हादान मोनगोन होनना बुंनाय जों खोनानो मोन्दों जोंनिसिम हादाननिफ्राय खबर फैदों बिपिएल सरकारफ्रा हादान मोनगोन होनना बुंदों हादानखौनो हादामा होनो हाया बिथांमोन दाखालिबो गुबुन माहारिफोरखौहाय माने एसटि होगोन माबा हा फाटा होगोन होननानै भट बिबान मोन्दोंमोन दिनै बर'फोरखौ बिथांमोना हादान मोनगोन होनना बुंनानै माने थगायनानै भट लानो हाया मानो होनब्ला हादानखौ हाग्रामा होनो हाया खाम्फाबो होनो हाया रावबो होनो हाया बे जाहैबाय हाइकर्टनिसो खोथा दङ जों बेखौ जोंनि गासिबो रायजोफोरा दा मिथिगौ आरोखि ना बेखायनो जोंहा माने बिथांनि थांनायाव एकदम जोंहा मोजांसो मोन्दों मानो होनना बुङोब्ला बिथांजों थाफानाय मानसिफोरा माने ओरैबायदि जों बैफोर थाल मोनखादों माने एकदम खोथा मिलाया जों आरोखि ना माने भटखौनो होथारखाखै नालाय भटआ होयोबा मिलायगौमोन जोंबो बिराद जों नागिरना जों मोनखादों आरो ना दा थांबाय मोजां जाबाय बिथाङा बिपिएफआव थांनानै मा मावहैनो हायो देशनि थाखाय बिटिआरनि रायजो राजानि थाखाय जनजातिनि थाखायहाय बे बिथां खाम्फा सानैसो खोथासै बियो जों बिनि थांनायाव जोंहा जेबो एकदम खलबसेबो दुखुबो गैयाबो
गिनायबो गैया जेबो गैया बर'फ्रा जोंनि थाखाय माने मोजां होनना जों सानदों आरो मा दा आं बेखौल' बुंनो सानबाय आङो बेनिफ्राय बाराबो बुंनोबो सानाखै मानो होनब्ला जोंनि बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा गासै मिथिखागौ दा बिफिङाव थाना लाबा मा जागोन हा बेनिखायनो आङो बेखौ बुंनो सानबाय आरो जोंनि दादगारि जेसेबांनाखि जोंनि बर'निफ्राय लानानै नन बर'फोर बेसेबां रायजो राजाफोर दङ दा बिफिङाव रावबो बिपिएफनिथिं मोखां होआ थाङाबो बिथांमोना गोदै गोदै बुंब्लाबो बिथांमोना बबेबा मस्लासो मोनजागोन बिसोर दाखौ मस्ला बिथां जेरै दाना खुगानि समाव मस्ला मोनगोन बिसोर दा हाबना जुदि थाङोब्ला खुगानिसो मस्ला मोनगोन बिथांमोना जोंनि रायजोफोरा हाबोब्ला दा दिनै हाग्रामा सारा मस्ला बिदोंमोन दा दिनैहाय मस्लाथ' पेकिं खालामगासिनो दङ जोंनि मानसिफ्रा हरनो थाखाय मोनैबायबो खोमा मोनैसिगोनबो दाना बर' रायजोआव हाबोब्लाबा जोंनि बे हाथिसार जाथि जनजाथिनि गेजेर हाबोबा खुगानि मस्ला मोनगोन दाना दाखालि माने ओंख्रि मस्ला बिदों ओंख्रि मस्ला मोननो थांसिगोन बिसोरो दाना जोंनि पाब्लिक गेजेर हाबोबा खुगानिसो मस्ला मोननो थांगासिनो दङ आं बेखौल' बुंनानै दोनसै जाय मानसिफ्रा बुंजानाय बे रायजो राजाफ्रा जोंनिसिम माने जोंनावबोथ' खोथा फैयोना मानो होनब्ला बिसिनि गोजाथ' नङाना हादानि मानसिफ्राबो जोंनिबो दङ माने दे बिदि माने खाम्फा सारा दा डिपुटिसिप मोनसिगोन आङो डिपुटिसिप मोनोबा आं नोंसोरखौ नायनो हागोन होनना बाथ्रा बुंदों जादों आरोखि माने जोंनि बाथ्रा नङा गावसोरनि बुंनाय बाथ्रा जोंनाव लोगो लोगो जोंनाव बे खबरा फैफिनो आरो मा गाव बुंदों गोजावखाया बिथांमोनाबो माने गोजावैखौथ' जोंनो खोन्थादों गोजावाथ' जोंनो खोन्थायाना बिथांमोना गोजावैखाय बिसोरनि डिपुटिसिप मोनगोन डिपुटिसिप मोनोबा आं नोंसोरखौ नायगोन होननाय बाथ्राखौ माने गोजोननाय गैयै फोथायनाय गैयैखायनो जोंनो खोथा फैफिनो आरो मा बिसोर गोजोनोबाथ' जोंनो खोन्थायामोन जोबोद बुंबाय बिसोरबो मिथिखागौ दे डिपुटिसिपबो मोना बियो आरोबो नायनोबो हाखाया ना बेखौ लाना बिथांमोनाबो जा थांनानै बुंहैदोंबाबो रावबो जोंनि हादानि मानसि हक जोंनि हाथिसारि जाथि जनजाथियाबो बिथांमोननि गोदै रावआव आरो गोजावला मानो होनब्ला धोखा दङ बै बारावहाय एसटि लागोन ना मानसि फाट्टा लागोन होननाय बाथ्राखौ लानानै बयबो मिथिखागौ दा फाग्ला नंला खाम्फा सारा बुंब्लाबो फोथाया सोरबा सासे बिखिनि मानसिया फैना बुंफैब्लाबो थ' रावबो बिसोरनि खोथाखौ लानानै गोजावनानै दा बिपिएफआव जयनिं जानाय रावबो गैया दा गावजों गाव बिथांमोना जयनिं जानो हागौ दाखालि बिथांमोना बिफाना आगदा साफा सानै बिसोर थांदों बिसोर जयनिं जाबाय थागोन नायदो सांग्रांसानि खोथाखौ लाना बुंदो सांग्रांनिखौनो बुंदो बिपिएफनि सिगां बे बिपिएफ भटनि सिगां थांदों बिथाङा आधाखौ मानो जयनिं देखायखो बेखौथ' बयबो दुनिया सिनायगौ मानो गले गले जयनिं दा बिथांमोना बे नाटकखौ देखायगासिनो दङ बेखौ जों लानानै बिथांमोननि नाटकआव जोंनि रायजो राजाफ्रा दा गोजावनायनि सासे मानसि गैला गोजावाबो जेराव दङ बेनो आरोखि दा बिथाङा डिपुटिसिप जानायनि सिमां नुदों लोगोसे आवगायाव बिथाङा डिपुटिसिपमोन आवगायाव बिथाङा डिपुटिसिप जानाय समाव नोंथाङा मोनसे माबोरै खामानि मावा डिपुटिसिप जादोंब्लाथ' जोंथ' बिथांनि खामानि मावनायखौ जों जेबो नुवाखै बेवहाय बिथांमोना मा मावदों दैयाबोथ' बाथौ बेसेबां दै लाबोनो हादों दा दिनै जोंनि इउपिएल सरकार फैनाय लोगो लोगो दैया दिनै 24टा जेजेएम जादों 25-30टासिम जोङो दंखल बरिं खालामना होदों लामा मोनसेबो हाब्रु गैला गासै कमप्लिट मावजोबदों बिथांनि डिपुटिसिप मोननाय समाव जों जेबो बिथांनि डेभेलपखौ जोंबो नुवाखै जेबो गैया मा मावदों दा बिथाङा बेखौ बुंनानै गावनि गादिनि थाखायहाय माबा मोनसे मानसि हमना बुंनोबो थदों जानो हागौ ना गाव बुंजोबाबाबो खिन्थु जोङो खोनानो मोनदों मा गामि गामि मानसिफोरा माने डिपुटि जानोसैनो जोंना माने डिपुटि जायोबा माने मोजां नायजोबगोन होनो गासैखौबो ओरैबायदि सुबिदा खालामना होगोन बुंदों सिगाङावथ' डिपुटि बिथाङा 15 बोसोर डिपुटिसो जादोंमोन बिथांनि 15 बोसोर डिपुटिसिमथ' जों बिथांनिफ्राय जों डेभेलपखौ जों दागार बेफोरखौ जों नुवाखै रायजोफोरा बुजिखागौ आरोखि ना दागार रायजो राजाखौ बांद्राय माने गथ' गोरलैबो नंला दानि बोथोराव माने फिदिंनोबो हाला आरोखि जेराव दंबो दंखायो बिनिफ्राय रावबो आगानसेबो दोरोरा